जोबोर दुखु नाङोना जेब्ला नों सोरखौबा अनलाइन नेनानै थाबाय थायो, नाथाय बै सुबुङानो अनलाइन फैनाबो नों अनलाइन थानाय आरो थायैखौ थालखौनो लाया। मोजां मोननायाथ' नोंखौ नेवसिनो थाखाय अराय नोंनि मोनसे फिसा गोरोन्थिखौनो नेनानै थाबाय थायो। बेवहाय मोजां मोननायालाय बहाथो थानो, जेराव नोंनि फिसा गोरोन्थिनि निमाहायानो गैयाब्ला। आंल'सो बिदि सुबुं दं खोमा, सोरखौबा मोजां मोना होनना मोनथिनानैबो बेखौनो मोजां मोनबाय थानाय। बावगारनो रोङा आं, गोसोआव लाखिनोल' रोंगौ। सोरखौबासो गाबनो रोङा, गावल' गाबखोमानो रोंगौ।